आच्छा ओइहाय न'सा दंलाय मैदेर फैबाव गाखोना थायो आं न'सा दं बेने न'साखौ नायनो फैनाय न'सा मानि न'सा औ न'आइलाय गोजौआव मैदेर फैयो नामा दुइथाला आयौ दुइथाला न' मैदेरा रायलायहरबाय थायो बै हाजोआव थानानै बबे न'सा बे दुइथालाया बोरै नायनायनि बबेहाय बिलाइ बहा ए नै दुइथालाया बाहायसो दं आरो गोजौआव नै दा बेखौनो गाखोयो एसे गाखोनाय जों नायनायनि नोंनि गाखोनायखौ दानै गाखोनाय दुरुङाव हमनानै गाखोनांगौ नै नायनोबा नै माबायदि गाखोयो बियो मोख्रायाबो हाया मोख्राबो हानाय नङा नै नायदो दुइथाला न' बेनि गाखोग्रा बेनिफ्राय नोङो बेखौ बे दुइथालाखौ बेसेबांनि बानाया नोंलाय 80 लाख थांदों दे मोजां आच्छा बेनिफ्राय बाहाय गाखोनानै मा खालामो आं उन्दुना थायो मैदेर फैबा ए ओंखारबोदों दाथ' मैदेर गैयाना जों मानसिसो औ बेनिफ्राय फै आरोबाव नोंनियाव दसे जिरायनानै जोंसो सावरायनो फै फै नोंनि नामा मा नाम होनदोंमोन समर नार्जारि आरज ब्रह्म नार्जारि समर समर नार्जारि बेनिफ्राय नों बाहाय थानायाव खय बोसोर जाखो जाबाय 40 बोसोरसो जाबाय 40 बोसोर जाबाय बेनिफ्राय नोंनि असे न'आ बबे जायगायावमोन असे न'आथ' ओइहायसो माबायावसो बागोरगावआवसो बेनिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनि बबे जिल्लानि नोंलाय बबे जिल्लाया माबासो बङाइगाव बिजिनि जायगा आच्छा बङाइगाव डिस्ट्रिक्टआव गोलैयोमोन बै समाव आच्छा नों बाहाय नोङो हारसिं थायो ना सोरबा लोगोफोर थायो बे जायगायाव आं हारसिं थायो बे न'आव उन्दुफाग्रा फिसाफोर गैया नोंनि रावबो ओरैनो दाउ बायदिसिना राव बाथ्रा खोथासो होनफैयो ओमफ्राय मोख्राफोर फैयो मोख्राफोरजों थायो नोङो आच्छा नोंहा हिनजाव दंना गैया आंना हिनजावा गैलालै बहा थांखो हिनजावा बहा थांखो हिनजावाथ' गैला बहा थांखो होनदों सोरगोआव ना गाहायाव थांखो सोरगोआवथ' गाहायावनो दं गाहायाव बबे जायगायाव दं नोरोगाव हिनजावा फैयोब्रा इफ्राव दाना बबे जायगायाव फैयो बबेहायनो फैयो माथो गैलाबो होनदों गावनो गैलाथ' आरो हिनजावाथ' गैला ओरैनोसो फैयो राव बाथ्रा खोथायाथ' दङ आच्छा बियो आत्मा जानानै फैयो नोंजों आच्छा नों बबेनिफ्राय जानायखौ जायो नों बबेनि जानायफोरखौ बहा मोनो जानायाथ' गैयालै ओरैनोसो थैलागासिनो ना नों ओंखाम जाना जाया ओंखामफोर जानाय ना जाया ओंखामल'सो जायो बहा मोनो बे ओंखाम ओंख्रिखौलाय ओंखाम ओंख्रियाथ' गैया जेराव उफाय गैया मोनानो बेनिफ्राय बाजोंसो थांनो हाखो नोङो एफाल'सो लायदों खुरमाफोरनाव ओमफ्राय एफाल'सो जानांगौ खुरैसे बा आदा खुरैल'सो जानांगौ दिनैलाय माजों जाखो नोंलाय दिनै माखौ जाखो दिनै माबा जाबाय ओंखाम जाबाय खुन्थाइ नारा बेनिफ्राय नों बाहाय गोबां बोसोर 40 बोसोर जाबाय नों बे हाजोआव बे देरा लुना थानाया 80 लाख कौटि डलार गादिगार जाबाय आं थानाया 80 लाख कौटि डलार गादिगार जाबाय आं थानाया नंगौथ' आरो डलार कुरु जाबायथ' आरो आच्छा आङो नोंनाव सोंबानो लुबैदों नोङो मैदेर मोसा लख्राखौ गिना गिया आंथ' आरो बहाथो मोसा लख्राया फैबाबो ओरैनो एरायनासो थाङो दोरनानै थायो मैदेर मोसा लख्राया गियो ना नों गिनानै दोरनानै थायो आं गिबाथ' आं बारग'बाय आं साहस जाबाथाय आंथ' थैफाबाय दा मैदेर लख्राफ्रा बे जायगायाव फैना फैया गावथारजोब्बाय ना बोरमा जायै गावथार जाजोब्बाय ओइ गामियाव मानै माथाम 10-15थासो गावथार जाबाय गावथार जाजोब्बाय मैदेर मोसा लख्राखौबो गावथारनाय जायो माथो अबावथो गारहरबावनो ना बेखौबो जायो जाजोबजायो जाबाबो खोरो सक्ति बारा जायो बिराद बोलो जागोन बोलोबो जाबावो जाब्लाबो मोसाखौ जाब्ला बिराद बोलो जागोन आच्छा नोङो बे जायगायाव नोङो इसोरखौ अनो ना अना इसोर दंना गैया इसोराथ' दङलै इसोरखौथ' अननांगोन माथो खालामनो माथो थाबाय थाथारो इसोरा नों बबे धोरोमनि मानसिमोन नों बबे धोरोमनि मानसि आंथ' धोरोमा जोबजुब्बाय धोरोमाथ' आङो होबानो जायो ओमफ्राय बिराद साननाय बुजिनायानो बिराद बांद्राय जाबाय धोरोमाबो गैला नोंना धोरोमाबो गैला जोबजुब्बाय आच्छा दा नोंनियाव जोबथा सोंनानै जों थांनोसै नों बाहायनो थायो दा आं बहायनो थायो सिर'सिथाय
बेनिफ्राय नोङो ओंखाम दोंखाम फैसा थाखाफोर नोंहा दंना गैया गैया थाखाफोर दंबा होलां फैसाफोर थाखा आं नोंनो एसे अननायल' होलांनो हागोन आंहाबो माहाजोन नङा नालाय अननाय एसे दानफोर होलांनोसै दानफोर होलांदो आरो मालाबा लोगोफोर मोननो हागौ दा नोङो बे जायगायाव खान्थाल बिफां नै इसोरखौ अननांगौ नै खोनासं आदा समर नार्जारि नों इसोरखौ फोथाय इसोरखौ अननांगौ इसोरखौ गाबनांगौ हाग्रायाव थाब्लाबो नों देरा गेजेराव थाब्लाबो इसोरासो जोंखौ अनो इसोरासो लामा जोंबो दिनै नोंखौ आं बे जायगायाव हारसिङै 40 बोसोर बे हाजोआव बे माबायाव देरा गेजेराव थायो होननानै इसोराथ' मोजांनिफ्राय मोजां जेबो खालाया जिबो साबो नै खोनासं गाज्रि हाबा खालामबा आरो